थाखा फैसा गैया होननानै जों मालाबाबो जोङो फावसायनानै जोङो थानो नाङा आरो मानो होनबाथाय जोंनो जुदि जोंनि थांखिया गोख्रों जायोबाथाय जोङो जा गावनाव जि दङ बेजोंनो जों मा खालामनो हायो दावगालांनो हायो आरो आंनि गाननाय जोमनाय ड्रेसफोरा एसेबां आं दामनि बायनो हायामोन माने फैसा थाखा गैया नालाय आं बांसिन फरायनायखौ गोसो होयोमोन गुबुना जुदि 500 थाखा 1000नि ड्रेस गानोबा आङो फेन्सि बाजाराव थांनानै 200 थाखानि सेन्देलफोरखौनो गानोमोन आरो 300 थाखानि बेगफोरखौनो लानानै आङो मा खालामोमोन बेजोंनो आङो मा खालामोमोन मास्टार डिग्रिखौ आङो फरायोमोन आरो मानो होनबाथाय आं जेब्लाबो सानोमोन आंनाव जिखिनि दं बेखिनिखौनो आङो लानानै आं मा सोलिनांगोन आंनाव जुदि गैयाबा आं जुदि गुबुननि मोजां खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना नुखादों जेम्स ब्रादारनि हिनजावा लायनो खननै हाबा जाबाय खनथाम हाबा जाबाय ओरैबायदि लासिसिं खालामगासिनो माने फेमिलिनि गेजेराव हौवा हिनजावनि गेजेराव नांलाय खमलाय बैफोरबायदि खालामनाय मानसि दङ आरोना दा नोंथांमोना कमेन्टआव नैबे स्क्रिनाव नायग्रोनानै ला ओरैबायदि लासिसिं माने बेफोर कमेन्टखौ मा साननानै हरखो बैफोरखौ मा होननानै पस्ट खालामखो थिग दोङो जेम्स ब्रादारनि हिनजावानो हाबा जाबायलाय दे दा नोंथांमोना नुखादों जेम्स ब्रादारजों बै बाजैजों मिलायनानै जुलि जाबाय सानैजों दा दोङो थिगानो दोङो दा सिरि सिरि थाबाय थादो दा बेखौनो लानानै ओरैबायदिनो उमुक थुमुक गिबि हौवाजों डाइभर्स जानाय माबा जानाय ओरैबायदि कमेन्ट लासिसिंनि बाथ्रा बेफोरो ना माने हौवा हिनजावखौ बिसोरो आरो फिन खेब डाइभर्स जानायसो माने डिभर्स जानायसो खालामफिननाय आरोना ओरैबायदि मानसि दोङो नोंथांमोना नुखादोंना माबायदि बाथ्रा बुंदों बाजैया माबायदि दुखुनिफ्राय देरनानै मानसिया मा रखम जालांनाय ओरैबायदि दुखुनि मोनसे नलेज हिसाबै बाथ्रा बुंदों बाजैया नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्टआवनो जायफोरा बेफोरबायदि कमेन्ट खालामदों एसे लाजिनो सोलों नायग्रोना लालाय आं क्लिप होनो सानदों मानसिया फिसानिफ्राय लानानै देरनायसिम सुखु दुखुआ मालाबा खारा उन्दै समायाव दुखुखौ लानानै देरनायसिम मानसिनि प्रब्लेमा जोबनानै थाङा सोरबा बिमा बिफा गैया सोरबा थाखा फैसाखौ लानानै ओरैबायदि टेनसन ओरैबायदि दुखु दा बिनि सायावबो जुदि नोंथांमोना आरो दुखुखौ जाब्लाना होयोब्ला मानसिया मा जागोन मोजां मावब्लाबो खामानिखौ मोजां मावब्लाबो रायखोमा जायो गाज्रि मावब्लाबो नायनोबा जायो मानसिया मा खालामगोन अब्ला नोंथांमोना एसे साननानै नाय मानसिया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो रायखोमा जायो सानसे समायाव मानसिया मेगनबो देरलायो ओरैबायदि मानसि दोङो गाज्रि मोननो हागौ बुङोब्ला नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि जादोंबा राहरनो हागोन कमेन्टआव ना दा बेखौनो आङो आपडेट लानानै फैदों नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना ला बाजैया मा बुंदों आं एसे क्लिप होनो सानदों दे नायग्रोनानै ला दे जुलियाव गोजान दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे फेसबुक इउटुबनि गेजेरजों जाय बिथांमोना जोंखौ गोथार जुलियाव जोंखौ बोर सानस्रि हरदों बिसोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय दा आंनिफ्राय मोननैसो कुइसन नोंथांनिसिम दाखालि बावै खोन्थाखाबाय नोङो नोंनि लाइफनि बागै उन्दैयावनो बिमा बिफा गैया दा उन्दैयावनो बिमा बिफा गैयाब्ला सासे गथ'आ गोबां लोरबां जायो फरायनाय बिथिङाव न'खराव गोरिब जायोब्ला फरायनाय बिथिङावबो लोरबां जालांफायो सोरबाया बिए फरायनानै थाखा फैसा गैया होनना गारहैयो सोरबाया एम ए सिम थांनानै थाखा फैसा गैला होननानै गारहैयो मानो होनोब्ला गोबां बिथिङावनो फैसा नांगौनि थाखाय दा नोंथाङा बेफोरबायदिनिफ्राय माबायदि गोजौ लेभेलसिम थांनो हानाय रावबो गैयालासिनो देलायनायनिफ्राय लाना गाननाय जोमनायनिफ्राय लानानै गुवाहाटियाव फरायनो थाहैनाय क'क्राझारसिम फरायनो थाहैनायनिफ्राय लानानै थासारिजों जुजिनांगौबा गोबां माने गोसोआ माने गोहोगोरा जानांगोन आरो जों माने थाखा फैसा गैया होननानै जों मालाबाबो जोङो फावसायनानै जोङो थानो नाङा आरो मानो होनबाथाय जोंनो जुदि जोंनि थांखिया गोख्रों जायोबाथाय जोङो जा गावनाव जि दङ बेजोंनो जों मा खालामनो हायो दावगालांनो हायो आरो आंनियाथ' बै फरायनाय समाव माने जेनेबा आइबो गैला आफाबो गैला जोबोद खस्थ' जादोंमोन आरो आंनि जे थांखि होसोनाय समाव मानो होनबा गासैबो बिबानखौ आंनो बिमा आंनो बिफा बा आंनो बिदा बा बिनानाव जानानै माने गावनो माने गासैबो बेसादखौ आंनो लाजोबनो गोनां जादोंमोन आरो मानो होनबा सासे गथ'खौ जेरैबायदि मोजां खालामनो गोनां जायोबा बिमा बिफाया गोबां बिबान थायो जेनेबा नोंनो स्कुलाव थांनाय समाव एडमिसननि फिसनिफ्राय लानानै किताब बायनायनिफ्राय लानानै टिउसन फिसनिफ्राय लानानै गासैबो बिमा बिफायानो गोबां बिबान थानानै नायबिजिरो नाथाय आंहाथ' बै समाव रावबो गैयामोन बे समाव आं माने गावनो आंनो मा लेखाखौ नांगौ आंनो
एडमिसनाव बेसेबां फिस नांगौ गासैबो एभ्रिथिं गासैबो बेसादखौ माने आंनो खालामनो गोनां जादोंमोन आरो बेयाव जोबोद खस्थ'बो मोनदोंमोन मालाबा गोसोआ मालाबा बायलांदोंमोनबो नाथाय अब्लाबो मा खालामदोंमोन आं जुदि आंनि बे दुखुखौ लानानै आंनि गोसोआ जुदि बायलाङोबा उनावथ' आङो बांसिन बिनिख्रुइ बांसिन दुखुसिनसो मोनहैबावगोन बेखायनो आं मा खालामदों आंनाव जिखिनि दं जिखिनिजों आङो फरायनो आं हागोन बेखिनिखौनो आङो जोबोद नाजाबोदों आरो मालाबा समाव जुदि फैसा थोस'आ जायोब्लाबो मा खालामोमोन जेनेबा लेखाफोरखौ बायनो हायाबाबो लाइब्रेरियाव थानाय लेखाफोरखौनो जिरक्स खालामनानै आं मा खालामदोंमोन फरायदोंमोन आरो फरायनानै बिदिनो आङो मा खालामदों गोबां खस्थ'नि गेजेरजों आङो माने इउनिभारसिटियाव आङो मास्टार डिग्रिखौ आङो एडमिसनखौ आङो लानो हादोंमोन आरो बे मास्टार डिग्रि फरायनायावबो मालाबा हस्टेलाव थायोमोन जेनेबा RCC3 हस्टेलाव थायोमोन बे हस्टेलाव थानायावबो जानाय लोंनायनि फिस गाननाय जोमनायनि फिस गोबां माने थाखा फैसा नांगौ जादोंमोन आरो बेखिनिखौ माने न'निफ्राय जिखिनि आनैमोना हायो बेखिनि हरनायजोंनो आं मालाबा आंनि गाननाय जोमनाय ड्रेसफोरा एसेबां आं दामनि बायनो हायामोन माने फैसा थाखा गैया नालाय आं बांसिन फरायनायखौ गोसो होयोमोन गुबुना जुदि 500 थाखा 1000नि ड्रेस गानोबा आङो फेन्सि बाजाराव थांनानै 200 थाखानि सेन्देलफोरखौनो गानोमोन आरो 300 थाखानि बेगफोरखौनो लानानै आङो मा खालामोमोन बेजोंनो आङो मा खालामोमोन मास्टार डिग्रिखौ आङो फरायोमोन आरो मानो होनबाथाय आं जेब्लाबो सानोमोन आंनाव जिखिनि दं बेखिनिखौनो आङो लानानै आं मा सोलिनांगोन आंनाव जुदि गैयाबा आं जुदि गुबुननि मोजांखौ नुनानै आं जुदि लुबैयोबा आंहाथ' मा जागोन आङो दुखुसो मोनगोन आरो बेखायनो आं जेब्लाबो सानोमोन मा आं बेफोरबायदि बेसादखौ बा दामि बेसादखौ आङो देनाङो निजे साख्रि मोनोबा बा निजेनि आथिङाव गसङोबानो आङो हाजार बायनानै लानो हागोन होननानै बिदि होननानै गोसोखौ आङो बुरखायना दोनोमोन आरो बेनि गेजेरजोंनो माने आं गोबां खस्थ' खालामनानै माने गावनि थांखियाव आङो माने साक्सेस जानो हादों आरो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बेखिनिसै बाजैया मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नुखाबाय दा ओरैबायदि मानसि दोङो माने गाज्रि बुंनाय बिथाङाथ' हाबा जाबाय दा बेफोरबायदि बुङोब्ला संसाराव एसे बेले बेजे जागोन नालाय हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन बेफोरबायदिब्ला न' मानो होनबा उमुकजों हाबा जानाय उमुकजों डाइभर्स जानाय बिदि बुंबाथ' माने नांलाय खमलाय जाबाय थागोन माथो हौवा हिन्जाव ओरैबायदि माने मा खालामना होयो बेफोरखौ खालामनायखौ कमेन्ट खालामनायखौ पस्ट खालामनायखौ गारदो ब्रादारमोन फानियाबो सानफ्रोमबो खालामजाया बबेबा समाव फानि खालामजायो बबेबा समाव फानि खालामनायाबो मोनसे खैफोदाव गोलैफैयो बेनिखायनो हौवा हिन्जावनि गेजेराव जुलि जाबाय हौवा हिन्जावनि गेजेराव संसार जाबाय बेखौ लानानै जानला मानला पस्ट खालामबाय थाबा नोंथाङा जानांगौ सानसे समायाव जोबोद गिदिर खैफोदाव गोलैगोन दा बेनिखायनो आङो बुंदों जायफोरा बेफोरबायदि गोरोन्थि मावगासिनो नोंथाङा गारदो नङाबा सानसे समायाव नोंथाङा खैफोद गोलैनो हागौ सिस्टार ब्रादारमोन दा बेनो आंनि भिडिअआ जास्ट आपडेट होनाय जाबाय गाज्रि मोननो नांला एसे क्लिप लानानै भिडिअखौ होनाय जाबाय दा आङो बेखौनो बुङो नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामना बुंहर मैयायो मोनसे आं भिडिअ होदोंमोन बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालाम होननानै दा गोबां मानसिया बुंदों क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा गोबां मानसिया बुंदों तामुलपुर बेफोरबायदि नंगौ गोबां मानसिया सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायाव बेफोरबायदिनो सापर्ट मोनबाय थालांगोन होननानै आसा खालामबाय दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो आंनि भिडिअखौ बांसिन बबेनिफ्राय नायो कमेन्ट खालामदो आं कमेन्टखौ नायगोन आरोना बबेनिफ्राय नायो अब्लाना मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थायो नाथाय गामिखौ डिस्ट्रिक्टखौथ' खोन्थालाङा बेनिखायनो खोन्थालांबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनो दाबाव बारसिदों लोगोफोर दुब्लियावसो फैना भिडिअखौ बानायदों नोंथांमोननि माबाखौ लानानै आङो एसे आपडेट होफैबाय आरोना अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय दायो आङो न'आव थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय लाइक कमेन्ट खालामनो दाबाव बाय